তাকলাইনো পুইলা 40 বছরনি পরে তাকলাইনো পুইলা এডিসি এলাকা ডেভেলপমেন্ট ফান্ড নই বুবাগ্রাবাই দাগি জাগै বুবাগ্রাবাই কমथिन জাগै जों गायसा फान्ड मोना बेलायखायनो तंथगो अमाहाय खायनो जों दिनै एडिसिनि 28 टा एडिसि केन्द्र दं जत एमडिसि दं कोनो बिरोधी कोनो शासक दल नै करे जतन असुजुग नरिउदो जतन से नाम कुकमानि चिनि बरन थानि जतन से जों रिगनाय बरिखा रिसा बरिखा खोदों बरिखा कम्बल बरिखा गोबां बरिखा म आराय बसर गतम कतार खायै लामा दै माने लगे लगे अमा कैसे कॉन्सेप्ट कताल म कैसे कताल अमा हाइके गोबां मा और जे तिनी 40 बसम 40 टा ग्रुप खाम कतर या का मेंटेन से तामने ग्रुप लो म काई गिटार न रोजाबनाय बिसि कलकमा चिनी बरननि बिसिङाव अमा हाइ गथना रक जों नुगिया अमा हाइके तिनी बेलायखाना हामबायमारो चिनी आमसानि चिनी इएम सारनाव बिनि साइ दंगाबाय बिनि वान सुमाबाय जों नुगै दङ आगि कुनु दिन और अनेक बरक इएम अनेक बरक एमडिसि साइ थांगा केबो असुस्थ केबो हासपातालाव थांमाया केबो नगद लाइजा केबो नगद बरक थुजा गुजम दांगानि पुसाक रै जुबाय मैया अमो हाइरनो नायदु गय चिनि माया गानां इएम पुइलानि सिमिनाव इएम नि सेकां एमडिसि नि सेकां न बुबाग्रानि तुइदुर मुंबाय बुबाग्रानि दागि मुंबाय गामि आमसेराबो अमा हाइके सामुदान दङ जों नुगैदो अमनि बागैनो जों दिनै थांसा दङैनो दिनै अमा हाइके सामुदाननि सम्भबखा जों जारा एडिसि हाबाङाव दंनाय रग जोंबो बोखा दंथगौ नरनि थांसानि फान दिनै साकाव नरगै दङ नरनि थांसानि फान दिनै बुबाग्रानि यागाव साकाव रिजार्भ मनि बागै दिनै केन्द्र सरकार बार वाइ तामनि बागै बुबाग्रानो मारि तामनि बागै चिनि एमएलए एमडिसि इएम रनो मारि त्रिपुरा राज्य जोंहाय अमा हाइके राजनीति थांनाय र गोबां बदल दङ कोनो बदल न फानो ताबुक जरा रिङै ख्लाङै फाइदि नरबो से कक सालायनाय नंनि त्रिपुरा सानि जिंजाल बरङै दं गाबो नायदुंनानै बगे फाइदि हरै कोनो बदल न फातलान जामार नुगिया बने बागै नरनो बेलाकेना हामबाय मारो नरताय गो ग्राक खायमा दंनाय चिन बिसिङो अरय परय खायनि बागै गोबां बर'र फायो वारानि गरै नरम मुखना थानाय मासनि 27 तारिखआव त्रिपुरा हास्तेव केन्द्र सरकारनि न कायसा दूत हाय इन्टरलोकेटर फायो जत राजनीतिक दल एनजिओ रबाय मालाय थामार गनगौ जेता चिनि बुबोग्रा पुइलाव सामानि अनेके आबनो चेंग्रा थाकामानि आबनो अनेक समय साया सामानि तिनि साल ताल हाय तिनि परिष्कार बुंनि थाङा ना चिनि बुबाग्रा तादालसा मनबागै जों तिनि ननि थानावनो कइनाय खाता बायदि खालगि नासिंदि आसो बिसि कलमा नासिंनि फैगा बिसि बाबु दा गाहामखाय जों खालगि नासिंनि दंगायाबा ननि गामि आमसायनि दाबो समस्या दं जों जत गामिनि समस्यानो समाय माने साइमेनि आफाङै मानो लामा
tươi sinh khen jata karen abo tabu chini boromanan iem ni aro phajai iem ni thari nar koksa phajai जों आबोनि समाधान बाहायदे खैमान जों आबो सेस्ता खालायदों बने बागै हरनिया सालहनिया चिनि जारा जों जारा प्रतिनिधि नायरो हासते गोनाङै एडिसि गोनाङै जों दिनै खाबु मोय दङ प्रजेक्ट जमारि दङ चिनि थिनां तामुंनाय जों बाहायदे बानसि मोननाय चिनि बरनो जों बाहायदे आपडेट खायनाय एडिसिओ चाकरि खालामनायनि बागै जों केन्द्र सरकारनि थानि जे प्रजेक्ट रिमानि आबरगो द्रोग ताबुक जों सामं खालायदों जों हासपातालाव दंथायबो कतर हासपाताल खायनो बागै चिनि बर रां फैसा ख्रै देरा अबस्था खालायजाक रुग कतर मानजाक हायपानो शेष पर्यन्त जों दा मा खायमानिले गरमनि चिन सेबानो चिनि खेरां बाराव जों मासो वाइनि वाइथाम रखाय मागना अपारेशन रखायजाक माराव जों मिया चिनि बुबाग्रा क्रिट विक्रम किशोर मानिक बाहादुर थै थांजानाय बिनि थैमानि सालनो ना आसायमानि सालनो मुतु नारगै चिनि ताउनि जे बुबाग्रानि बुफानानि आसायमानि न मुतु नारगै मिया बाहायनो कैंसर आहाय बेमार हानिया ओ बरो कैंसर बेमार थाखाय जतर साइमार कैंसर के नो एन्सार को कोन उत्तर करै हायपानो सঠিক চিকিৎসা মাখাকাই কাহাম চিকিৎসা মাখাকাই অনেক বিসি কলক মা বরক থাঙै দंनानि जे मुसुमानि न आबो कुबुयक तांगि मान सफल हुंगो आबनि बागिनो बुबाग्रा साका नांगाका आं रांगनै आं फातानि स्पेशलिस्ट कैंसरनि डाक्टर तुबुय मंगनो मासो वाइनि वाइथाम कायान चेकआप खालायनाय मागना बुबाग्रा सिबा थानि न सेमागना बुबाग्रानि बिदिनो बसम बिनि जीविकानाव कैसा प्राय 100 एकरनि जागा पायो आरो तब चिनि तंथाय जागा रेस्ट हाउस रुगिर खांखाखाय दंनानि जागा गरै थनानि जागा गरै तुकुनानि जागा गरै आरो तब बुबाग्रा बनिजिनो बिनि रांगै जागा बिनि आत्तियनि फानो पाइनारगै आरो कैसा कतर कैसा तब प्रोजेक्ट खालामना नायदो बनि बागै नों खाजानि दाखोबदे बुकसम जों किसाखनो खा कयलायो खा कयनानै कोनो किसु गै जों किसाखनो खा बेलायो खा बेनानै कोनो किसु गै जों बाय जोंनो तब वालारिनानि वाइरि वाइ तब सेस्ता खालायदों आबो किनो सफल नंला खाजानि दाखोबदे बुकसम जों तिनि अरो नुखना जों तिनि अरो नुखना अरो हिंदू जेबाबे सम्मान मानना हाय ख्रिस्टान वासुनो सम्मान मानो समाजनि बरन वासु सम्मान मानो चिनि तिप्रा मथा बुबाग्रा फाइबानि यागुलो तिप्रा सारनि जत चिनि हदानि अख्रा रग्न बुसिक जरति सम्मान रि बरन मासिक बेतन निबानि থেকে চেগিনাय যত দফানি অফিস খুলুমনা বাগै খুমুলং हाय जागारबा जागार बाग जागा आरो अनेक बरक साइमे ना जागा बागनि नर बरतमनि नंनि मध्यमति हदानि काइपें हदानि मलसम हदानि करबं हदानि मुरासिं हदानि दानुआतेन हदानि देब्रम हदानि आबो बजुगो खनाका तिनि जों मात्र 2021 नि एप्रिलनि सिमिसे एप्रिलनि पाइथागसे चिनि सरकार अर फाइमानि तिनि कय मास संखा कय बছर संखा যারা আছে বিসি কলমা যারা আছে বিসি কলমা ও হাসতে হাপাঙ্গ ববন এডিসিও ববন আ বড় পর্যন্ত সে চিনি বড় আসলে সুযোগ মানখা আপনি পরে পড়া মুনসা খাইমালা লিয়া তাবু বামতিনো যে বড় সাহস ডাবল ইঞ্জিন আও ডাবল ইঞ্জিন সে খাইদো খাইদি लेफुंगा बाजारनो नोंवाचे 5 तला दालान खाइदि अबिचरन दं खाइदि बुसुक सिनेमा खका साइमा मोहनपुर थाङै पर्यन्त सिनेमा खका नों मोहनपुर जदि आसिक काहाम खाइगांगाय खाइदोंगाय नोंसोरनो बा खालायफोरदि चिनु खरान चिनि खप माने खोनावै
tabuk teruk tabuk sini am saya bo abu bini dia bini daito bo bini daito abo bo kaya ni tomaya bo mas ma kaya abo niyom abo niti khoroksa jono protinidhi anje doli pham tongthong anje ni jotno nanya nanai anje jotno kaham hamya sungna nanai aboni bagai sing tabuk porjonto edi sahaban bhai je kabang ma je wansumani nini tring palagani nini goria sangroma mane je babe je khai dongo amon tui jodi na agini simino jodi ui dong na kai sing kintu kabang mano sing agok thangman kamu ebang amoni loge sudah abuya ciri bisingo oma hake jo সম্পর্ক sengkai cinte bu kaham kai doli ma kai sengtai bu kaham ui ma kamu boni babe jora kaham phai dongo bubagra tini phai dongo belai kena khatong rogo Nia khor teman thangkru bosabo an khana lepunga phai dongo sing saka bubagrani ni asibat sengnago bubagrani bosongo asaina ni bisa ni kodia boni bagino an konyai tini jara or phainar je mani manbani abo nogo muthuya oi je mani manbani abo use khaya heno noksa kunawo berai to niya oi abo jeno kaham samungo khlai to manani ebong noni abo baino onek jaga rojgar khai manani jehetu mo chini erise hapang maba kono jaga kiso krei gori samung nangbo kisa consider khlai kisa bajana or jara band party ro kirtan ro khlai jabai naro bajana sunamuna te aw modo muti guruble mo muti jaga ke kham bodol re belai keno borok kaham musana bo kereng resana bo kereng abo jeno sini sing prai choi nugo sing som prai choi nugo khwai ni halayo mana abo je kereng kai je khasal ban thong sing tamu ne daro ko am dinu sing jaga ma khapung lagu je kereng ke ma khapung ta ke dor banti ma khane tabo ben party ri kham nor na khai tau nor sini ko bai tahu nama nongi dress ro jeno khlanya ti abon ro pawan sunai jotno শুধু সরকারের উপর সিমিন নির্ভর খাইয়া ওই সাক্ষাৎ দিশা খাইয়ে কাহাম খাইমান কানকাই আপনো জেরমান মানিনো আমরা সমগত ফানাঙ্গানাই যতন দাইসা হামবাই ওই আনি দিশা কক সমানি অরবাইয়া বুবাগ্রা আয়োলকম এডিসি আয়োলকম চিনি রোনাল্ড জাবরমা আয়োলকম হামবাই